जों तेबो कतर खरां तिसानाय जों तिनि जों तेबो तिसानाय जास्टिस मा एसा जरासिनि खरां जों थागिया सिनि सभा थागिया जों ते थागलिया जों ताबो सिसाका सिनि थानसानो जों सिंसाका ताबो सि ते जों थांनाय 4 तारिखआव सिनि ताखु खासुकसा कमान्डेन्ट ते खरकसा एसिस्टेन्ट कमान्डेन्ट मार हासिन जमातिया ते किरण कुमार जमातिया कौबो थानाय सुकान्त दास ताव तै बनि कुनो जास्टिनि जों साख्लायबो नुगियाखो बनो तेनो जों तिनि सिनि 41 सम्पि नगरबो जों सिनि तिब्रा सांगै हाइको सिनि तिब्रा मथानेंगै जों जास्टिस सांगै तिनि बरो कोमा सिनि केन्डेल रैली खायगासो तामन होनबा जों खासमा संसाके सिनि ताखु मार हासिन जमातिया ते किरण कुमार जमातियानो कौबो थारमानि आबन ते सिनि मकलो जों सयजा खायमेलिया ओ जरा जों दिल्लीनि थांबै फिराव खायमेनि जरावो बिहार जों ओ जरावो तं रेलवो जतनो खबर खोनामानि लग लगेनो सिनि मकलो मक्ति थांलिया बनो तेनो जों तिनिबो सिनि सभा थाइया जों तिनि एमपि ओ माइकेनो एमपि बाजो जों बरक वांग मासिनि 340 जन ओ माइके जों बरक तुइ खायलेखा ओ जागो मानजा फायगासिनि 23 नि एमपि नगनि एमडीसी खासुकसा सदारखलै सारबो मानजा फायखा ते टीडब्ल्यूएफ नि सिनि ब्लक प्रेसिडेंट बाबु तंगु ते सिनि वाइटीएफ नि लिडारो अबाखे जों तिब्रामते लिडारो जत ते जों तिनि सिनि सभानो जों खरां तिसाखा ओ सिनि खरां दिल्ली सरकार मा संनाय जों तिनि तिब्रासा तवि बुथार जाऊ रेप खाय बुथार जाऊ गारि फेरै बुथार जाऊ इच्छा तितै जानबोसको रयस जाऊ जों जास्ति कुनो माया जों दाखरो बुखरो जों वान्स वन ताबले जों ते नांसिनाय जों थानसाना नांसिनाय ते बुसु जों सातक जाखसिनाय बना तेने जों तिनि एमपि सिनि खरां तिसाखा सिनि खरां तिनि दिल्लीआव मा संनाय जों तेबो कतर खरां तिसानाय जों तिनि जों तेबो तिसानाय जास्टिस मा एसा जरासिनि खरां जों थागिया सिनि सभा थागिया जों ते थागलिया जों ताबो सिसाका सिनि थानसानो जों सिंसाका ताबो सि ते थागलिया अबन बांगो जतनो जों कबो तेबो सिनि ताखुक तेबो जों तिनि फाइबै सिनि जास्टिस तिब्रासा जों अमाइका सातक जां तमर जों मोथाग लाइसने होनो आं कबो ते कबो जाव जतनो आसनो हामबाय जों नो सिनि बुबागरा सारा तिब्राव फायसानि सिकांगो जास्ट स्कैंडल मुसुङै रेली खायबो आंदोलन खायो अब जस्ट पॉलिटिकल भोट बैंक निबाङै पॉलिटिकल निबाङै बर आंदोलन खायो किन्तु ताबो बुबागरा साबस्तुनो जे जास्टिस मा एसा जरा जों सभा खाय थानाय जेखौन जास्टिस जों तिख्लायनाय ताबो निबेसिन सिनि तिब्रासा दफा फियग जाखसने अब जों पुइद खलाय बनि बाङै जोंबो तिने अर थाया ओ कोन नांसौ तिनि सभा तिने आसक जराव जों बा थाया तेबो दरकानागे जों दिल्लीआव थांनाय हाई कोर्टआव थांनाय सुप्रीम कोर्टआव थांनाय जों याखाया ताबो जों ते तंलिया जों ताबो हामबाय।